दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बोसोरसे कमप्लिट जाबाय। दा बेवहाय आङो गिबियावनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावो जा बिथांमोननि नाजानायजोंनो बेवहाय मोनसे सोलायनाया फैदोंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि इउपिपिएल हान्जानि गासैबो मिरुनि दैदेनगिरि जोंनि गायसनगिरि आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्म लोगोसे आथिखालनि वार्किं प्रेसिडेन्ट रोंगोरा नार्जारिजों लोगोसे गासैबो इउपिपिएलनि मिरुनिफ्राय प्राइमारि बुथ कमिटिसिम गासैबो बिबानगिरिफोरखौ वार्कारफोरखौ आङो कंग्रेचुलेसन जासिहरो। बेजों लोगोसे जों जि एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ बिजेपिनि आसामनि जि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिजेपिनि आफादगिरि भुपेश कलिता आरो गासैबो बिटिआर ओनसोलनि बिजेपिनि मावथि बिथांमोननोबो आं कंग्रेचुलेसन जासिहरो। जिएसपिनि इएम घनेश्याम दासजों लोगोसे बिथांनि वार्कारफोरनोबो आङो साबायखर जासिहरो आरो जोंनि सरकाराव थानाय गासैबो डिपुटि चिफ स्पिकार इएम एमसिएलएफोरनोबो आङो साबायखर बावहरो जे बयबो कंग्रेचुलेसन जासियो। बयबो जयै खामानि मावनानै जोङो बोसोरसेखौ बारहोनो हाबाय आरो बे बोसोरसेयाव जोङो गोबां खामानि मावनो हाबाय आरो सोलोंनो हाबाय। दा गुबैयै जोङो सरकाराव फैजेननायाव जोंनि खाथियाव गोबां माखासे जेंनाफोर दङमोन। गिबिसिन जेंनाया जाबाय जाय सरकार सालायनानै थांबाय बिथांमोनहा बेवहाय 2,900 रां बेवहाय दाहार खालामनानै थांदोंमोन। दा बेवहाय फिसा मोनसे काउन्सिल कुनु मोनसे डिपार्टमेन्टआ सोलिनो हानाय बायदि थासारि गैयामोन। नाथाय बेखौ लासैनो जोङो मोनसे मोजां थासारियाव लाबोबाय। दायो थेवबो बिथांमोननि जि माखासे स्किम्सफोर गोबां स्किम दङ जाय स्किमफ्रानोखि खामानि मावनाय देखायदों, फैसाबो बर'नाय देखायदों, नाथाय स्किमखौनो नागिरनानै मोना। बेबायदि गोबां जेंना बिटिसि ओनसोलाव दङ। जोंनि काउन्सिलाव गासैबो रायलायनानै खुन्दुं कम्बलनि जि राजनिति बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो मोनसे सोलायनाय लाबोदों। मानोना खुन्दुं कम्बल साप्लाइयावनो कौटि कौटि थाखा थाङो आरो बेफोरखौ जुदि जोङो बन्द' खालामोब्ला जोङो गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि गोबां खामानि मावनो हायो। दा बेनिखायनो देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो 30,000 न'खरजों जोङो अमा फिसिनाय हाबाफारि आखायाव लादों। 25,000 न'खरजों जोङो जि दानायनि हाबाफारि आखायाव लादों। 20,000 न'खरजों बोरमा फिसिनायनि हाबाफारि आखायाव लादों। 45,000 न'खरजों जोङो पल्ट्रि दाउ फिसिनाय आरो दाउदै बरननायनि हाबाफारि आखायाव लादों। 10,000 फेमिलिजों जोङो गकुल मिशन होननानै गाइखेरनि माखासे डायरि फार्मनि जोङो आखायाव लादों आरो बेजों लोगोसे एग्रिकालसार आरो हर्टि सेक्टराव जों गोबां खामानि मावनो आखायाव लादों। जेसेबां जोंनि फरायसाफोर दङ बिसोरनि केरियार सार्भे खालामनाय मोनसे हाबाफारि जों आखायाव लादों आरो बिसोरखौ जाहाथे जोङो केरियार काउन्सिलिं खालामनायाव केरियार सिलेक्सन खालामनायाव मदद खालामनो हायो। बिसोरो जाहाथे मोजां केरियार सायख'नानै जिउआव देरहासार जानो हायो। 50,000 जोंनि लाइमोनफोरखौ स्किल ट्रेनिं होनायनि जोङो माखासे हाबाफारि आखायाव लादों। दा बेफोर हाबाफारिफोरखौ जों आखायाव लानो हादों बे खुन्दुं कम्बलनि राजनितिखौ बेवहाय बन्द' खालामनायनि थाखाय। दा बेवहाय आयेनगत भाबै माखासे खामानि मावनो गोनां दङ आरो बयनिख्रुइ देरसिन खोथाया जाबाय गोजोन आरो खौसेथिनि खोथाखौ बयबो सानदोंमोन। दा दिनै साफा सानै बेरेखा हान्जानि मानसिनि बादै जोंनि ओनसोलाव गोजोन फैबाय होननानै बयबो दिनै साननो हादों आरो गुबुन हारिनि एबा जोंनि हारिनि मानसिफ्रा बयबो दासो गोजोनै थानो हाबाय बेबायदि मोनसे थासारि फैदों। मोनसे समाव जोंनि मानसिफ्रानो गोबाङानो एसे आसा गारनाय बायदि जादोंमोन जे बड'लेण्डआव गोजोन फैफिननाय नङा। नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव लासैनो बेवहाय गोजोना फैदों। दाबो साफा सानै सुबुंफ्रा हाथियार लानानै एबा हाथियारनि खोथाखौ लानानै बिथांमोना माखासे दावराव दावसि खालामनो सानो। नाथाय दिनै जिहेतु गासैबो रायजो राजाफ्रानो खौसे आरो गोजोनखौ लुबैयो, बड'लेण्डआव अराय समनि थाखाय गोजोना फैगोन आं बेखौ मिजिं थिदों। दिनैनि समाव आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो आङो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरो। जोंनि मुंख्लंफोरनो बयनोबो आं गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरो। दिनै जोङो माखासे इन्टारनेसनेल लेभेलाव खामानि मावग्रा अर्गेनाइजेसन जेरै इउनिसेफ, UNDP बिथांमोनजों जों MOU साइन खालामदों। बिथांमोना फैनाय समाव जोंनि न'खरफोरखौ माखासे जोंनि न'खराव जायफोर जेंना जेंसि नुजायो, उन्दैफोरखौ निउट्रिसन फुड जाहोनांगौ, बिमाफोरखौ जोथोन लानांगौ
हेल्थ सेक्टराव आरो सोलोंथाइनि माखासे खामानि मावनायाव जोंखौ मदद होगोन। नेक्टार होननाय मोनसे भारत सरकारनि आफादजों जों MOU साइन खालामदों आरो बे नेक्टारनि गेजेरजों साइन्स आरो टेक्न'लजि बोरैहाय जोंनि ओनसोलाव इन्डास्ट्रि गायसननो हायो, एग्र' सेक्टरनि इन्डास्ट्रि, औवानि इन्डास्ट्रि, माखासे गुबुन गुबुन इन्डास्ट्रिफोरखौ जोङो बोरै गायसननो हायो बिथांमोनजों जों MOU साइन खालामदों आरो बे इन्डास्ट्रिफोरखौ थाबैनो गायसननाय जागोन। जोङो मोनसे समाव जों बयबो सानदोंमोन जे जोंनि ओनसोला गोबां बिथिङावनो जौगानाय, नाथाय दिनै जों नुदों जे जों गोबां बिथिङावनो गोग्लैसोनाय। आरो बेखौ आं बुंनाय खोथा नङा बा सोरबाया बुंनाय खोथा नङा, जिफोर इन्डेक्स दङ जे हिउमेन डेभेलपमेन्ट इन्डेक्स बेफोरखौ नायबानो मिथियो भारत सरकारनि 112टा जिल्लानि मादाव गोग्लैसोनाय जिल्लानि मादाव जोंहाबो उदालगुरि आरो बाक्सा जिल्लाया लिस्टआव दङ। दा बेफोरबायदि माखासे जेंना जोंनियाव दङ। बे जेंनाफोरखौ जोङो फोजोबनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों। दा ओंखायनो माखासे आफादफोरजों जोङो अलरेडि जोङो माखासे हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय ज' बिथांखि लादों। आङो आसा फारिदों सोलोंथाइनि बेलायावबो जोङो दायो दिल्ली गभर्नमेन्टजों जोङो माखासे टाइ आप खालामनानै जोंनि फोरोंगिरिफोरखौ मोजाङै एडभान्स ट्रेनिं जेरै होनो हायो। दिल्ली गभर्नमेन्टआ इन्टारनेशनेल लेभेलाव ट्रेनिं होनानै लाबोदों बिथांमोननि अफिसारफोरखौ आरो बिथांमोननि फोरोंगिरिफोरखौ। जोंबो दायो देग्लाय बोसोराव जोंनि मोनब्रै बेट्स जोंनि टिचार्सफ्रा दिल्लीयाव ट्रेनिं लागोन। जोंनि माखासे प्रिन्सिपालफोरखौ जोङो खावलायदों जे बिथांमोना इन्टारनेशनेल लेभेलनि माखासे एक्सप'जार लानांगौ आरो जोंनि अफिसारफोरखौबो जोङो थाबैनो जोङो थिनहरनो नागिरदों जे गुबुन गुबुन मोजां जायगायाव बोरैहाय एजुकेसना डेभेलप जादों बेबायदिनो जोंनि ओनसोलावबो डेभेलप खालामनांगौ। आरो BTR ओनसोलाव मोनफ्रोमबो खनायावनो जाहाथे नेटवर्क मोनो बिनि थाखाय जिअ आरो एयारटेलजों जों रायज्लायगासिनो दङ। मानोना स्मार्ट क्लासनि थाखाय एबा अनलाइन क्लास खालामनो थाखाय जोंनो नेटवर्क नांगौ आरो माखासे बिजनेस आजिखालि नेटवर्कनि गेजेरजोंनो जायो। दा बेफोरखौ मोननांगौबा जोंनि नेटवर्कआ थिग थानांगौ जे फैगौ बोसोरसेनि गेजेराव सारा बड'लेण्डआव नेटवर्क मोननाय जोङो खालामनो नागिरदों आरो फैगौ बोसोरनि गेजेराव VCDC सिम जोङो माखासे इन्टारनेट कानेक्सनखौ खालामनानै जों बोरैहाय डाइरेक्ट रायलायनो हायो, पलिसिसफोरखौ लानो हायो, बे खामानिफोरखौ लानाय जादों। जोंनि गावबुराफोरखौ जोङो अलरेडि माखासेनो मबाइल होबाय, माखासेनो होगोन। बिथांमोनजों जों माखासे खामानि मावनो आखायाव लादों आरो मोननै बिथांखि आखायाव लादों। मोनसे बिथांखिया जाबाय मादार्स क्लाब, माने 100 जन जोंहा बिमाफोरखौ लानानै जोंनि आइजोफोरखौ लानानै जों मोनसे क्लाब बानायनो नागिरदों जेरावनोखि गथ'फोरनि निउट्रिसन, गथ'फोरनि हेल्थ, गथ'फोरनि इडुकेसन, सोलोंथाइ, सावस्रि आरो बिथांमोननि दोगोन आदार मोनजायै बेफोरखौ लानानै माखासे खोथा रायलायनायनि थाखाय मोनसे क्लाब बानायनो नागिरदों जाहाथे जोंनि गथ'फ्रा मोजाङै गोग्गो जानो हायो आरो बिथांमोना आखल आखु गोनां मोजां साखाफारा जानो हायो। बिनि थाखाय मादार्स क्लाब बानायनो सानदों आरो VCDC लेभेलाव जोङो कमिउनिटि लिडारशिप पलिटिकेल जों खालामनो नागिरदों जाहाथे VCDC लेभेलाव VCDCफ्रा जिफोर खामानिखौ मावगोन डेभेलपमेन्ट बेजों लोगोसे माखासे आरोबाव माखासे लेखा गोरों मानसिफ्रा ज' जानानै बे ओनसोल जौगानायनि थाखाय गभर्नमेन्ट भारत सरकार, आसाम सरकारनि माखासे स्किमफोरखौ प्रपारलि इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय खामानि मावनो हायो बेबायदि बेबस्थाफोरखौ लानाय जादों। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फेमिलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट NRL पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6000390992। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free.
Again, contact number 60039099192. मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्सनाव RG प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय RG प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन, जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुएल कटेज, माल्टी-क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, एलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो, जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।